खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गामियारि भिडिमारि चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायो नोंथांमोनहा बयबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामनानै होलायबानो जाबाय आरोना लोगोफोर। आङो गोदानसो आरोना, दाख्लैसो आङो खुलिदों, बारा गोबाव जायाखै। नोंथांमोनहा बयबो आंनि मा खिन्थानो नागिरदों बयबो नायलांलायदो लोगोफोर। फाइनालि लोगोफोर, नै आङो बेखौ बानायदोंमोन आरोना, कमप्लिट जाबाय नै। नै बियो सिनारि थादोंना, बेयो माबा जरा लानायमोन आरोना, ओरै खनाजों लानांगौआ बेजों लाफ्लांदों, ओंखायनो बे गेजेरजों थानाय जाबाय नै। ओमफ्रायो बेहा जाबाय प्लास्टिकनि, ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नेटजों बानायनाय आर'नाइ आरोना, बेहा उलजों नेट सेन लगायदों आरोना नै। सिंगेल डाबल सेन होनाय जायासै, बे आखाइ बेनोसै आरोना लोगोफोर। बाय बाय।